जोबोद दुखुनांथाव खौरां। जिनाहारि खालामग्रा दुथां सुबुंनि गाग्लोबनायाव जोबोद दुखुनांथावै जिउ गोमानांगौ जादों हिरनमय खाख्लारिया। गवालपारा जिल्लानि दुधनै थाङाबारि बालापारा गामिनि हिरनमय खाख्लारिया। मख'जाथावदि थांनाय 3 मेआव दुधनैयाव रंजालि बैसागु फांसन नायनो थांदोंमोन भालापारानि सानै हिनजावसाया। बैसागु फांसन नायनानै हराव न'आव फैफिननाय समावनो लामायाव साथाम दुथां फारियै धन तालुकदार, बाहर आली आरो रेहमान आली मुंनि साथाम दुथांफोरा फेग्रा मुवा दौनानै हरसे जिनाहारि खालामना हुस गैयै थासारियाव लामायाव गारनानै गालाङो। बे मुगैथाव जाथायनि सोमोन्दै मिथिनानै नखरनि सुबुङा 4 मेआव दुधनै पुलिस थानायाव FIR होयो। उनाव बे जाथायखौ लानानै 5 मे खालि दायनिगिरि नखरजों जिनाहारि खालामजाग्रानि नखर आरो रायजोफोरनि गेजेराव दावराव दावसि जानानै बुलायनाय जाथाय जायो। बे समावनो जिनाहारि खालामग्रानि नखरनि सुबुंफोरा जिनाहारि खालामजाग्रानि नखरनि सुबुंफोरखौ गाग्लोबो, जायनि जाउनाव हिरनमय खाख्लारिया गोब्राबै जखम जायो आरो लोगो लोगोनो गुवाहाटीनि GNRC हस्पिटालाव थिसनो। नाथाय फाहामथाय होबाय थानाय समावनो हिरनमय खाख्लारिया दुखुनांथावै 16 मेआव थैयो। जाथायनि गुबै दायनिगिरि धन तालुकदारखौ 5 मेआवनो पुलिसा हमो आरो धन तालुकदारा सिमान जानाय बादिनो 6 मेआव दुधनै माथिया थाना पुलिसनि मददआव माथिया थाना ओनसोलाव दायनिगिरि गुबुन सानै फारियै बाहर आली आरो रेहमान आलीखौ पुलिसा हमनो हायो। हिनजावसा जिनाहारि खालामनाय जाथाय आरो हिरनमय खाख्लारिखौ बुथारनाय दुखुनांथाव जाथायनि सोमोन्दैआव गवालपारा जिल्ला बर' फरायसा आफाद आरो गोबांथार बर' माहारि आफादफोरा दिनै खौरांगिरिनि मेल हांख्रायनानै दायनिगिरिखौ बुथार जानाय हिरनमय खाख्लारिनि नखरनो 20 लाख रांनि खहा सुफुंथाय होनांगौनि दाबि खालामो। এতে আমি শাস্তি হোৱাটো এইটোৱে বিচাৰোঁ যে যেন যিকেইটা আৰোপী আছে জড়িত আছে, যিমান আছে 5জনীয়া বা যিখিনি আছে, আমি চৰকাৰৰ ওচৰত এইটোৱে দাবী জনাওঁ যে যেন কঠোৰভাৱে কঠোৰ শাস্তি প্ৰদান কৰে। আৰু আমাৰ CM হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ ওচৰত এইটোৱে মই আহ্বান কৰোঁ যে যেন আমাৰ যিহেতু ভাইটি হিৰনময় খাখ্লাৰি, এটা আমাৰ যি ভাগ্যত হ'ব লগা হৈ গ'ল, যেন যোন বা দোষী এইবিলাক যেন আমাৰ পৰিয়াল পৰা দাবী উত্থাপন কৰোঁ যেন কোনো যেন আইনৰ গতে যেন এৰি যাব নোৱাৰে, যেন যে দোষী আইনৰ বাবে যেন শাস্তিমূলকটো মই পৰিয়ালৰ পৰা মই বিচাৰিছোঁ। নিৰ্মমভাৱে হত্যা কৰা হৈছে। হয়, কেনেকৈ আক্ৰমণ কৰিছিল, কিহেদি আক্ৰমণ? এইটো দাৱে আক্ৰমণ কৰা হৈছে। মেৰুদণ্ড এইটো ভঙাই দিছে আৰু বাকী কামিহাৰা এইবিলাক ভিতৰৰ অংগখিনি বহুত নষ্ট ক্ষতি হৈছে। এইটো আমি চৰকাৰৰ ওচৰত মই পৰিয়ালৰ পৰা শাস্তি বিচাৰিছোঁ দাবী।